मोनसे गोजोनथाव रादाब थांनाय सानाव बारदैसिला नार्जारी बिथाङा बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय PhD डिग्रीखौ लानो हाबाय। बिथाङा खौरांगिरिनि सोंथियाव गोजोननाय फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। ओके, आंनि मुङा बारदैसिला नार्जारी। दिनै थामथि कनभकेसन दिनै मा डिग्रीनि सार्टिफिकेटखौ मोननो आङो PhD डिग्री दिनैहाय लाबाय हिस्ट्री डिपार्टमेन्टनिफ्राय। आं 2019-20 सेसननि बे समाव आं एडमिशन लादोंमोन। दायो दिनै मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो अरिजिनेल सार्टिफिकेटखौ मोननानै आरो बेबो मानगोनां जोंनि गभर्नर सारनि आखाइनिफ्राय मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। माबायदि मोनदों गोसोआव जेनेबा माबायदि खस्थ'नि गेजेरजों दिनै बेबायदि डिग्रीनि जितु सार्टिफिकेटखौ मोननो हाबाय? जोबोद खस्थ' खालामनानै मोननाय फिथाइयाथ' गोदै जाखायो। बेबायदिनो जेरै दा बे दुंहाव बोथोराव जेरै फिथाइ मोनजायोब्ला गोजोननाय मोनगौमोन, बेबायदि आङो सार्टिफिकेटखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोबोद गोजोननाय मोनदों। आंनि खस्थ' खालामनायनि फिथाइया एटलिस्ट दिनैहाय थायफुंबाय, बेखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। दायो बबेयाव जब मावगासिनो? आङो ओरैनो बड'लेण्ड इउनिभारसिटियावनो सेन्टार फर बड' स्टाडिज होननाय मोनसेयाव एसिस्टेन्ट रिसार्च अफिसार बे जबखौ खालामगासिनो दङ बड'लेण्ड इउनिभारसिटियावनो। गासै टिमनिसिम मा बुंनो सानो? गासैबोनिसिम फार्स्ट अफ अल कंग्रेचुलेशन्स गासैनिसिमबो आरोबाव आरो गासैबो जोबोद खस्थ' खालामनानै मोननाय फिथाइ, गासैबो जोबोद गोजोनदों जानांगौ। बेनिखायनो आंखौबो कंग्रेचुलेशन्स होनायजों लोगोसे गासैनोबो आंनि लोगो दिनै जे सार्टिफिकेटखौ आजावदों बिथांमोननिसिमबो गासैनोबो कंग्रेचुलेशन्सखौ हरबाय। थैंक इउ।